13 नं सिडली बियाबनि MCLA B सावरायगोरा बिथाङा बामोनगाव गेजेर फरायसालिनि जेंनाखौ बोस्रांनो आखायाव लादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव गेजेर फरायसालिनि न'नि थिंफोरा थांनाय एप्रिल दाननि 14 अक्ट' खालारखालि गोबां अखा आरो सारअन्थाइ फैनायनि जाहोनाव गोबां जेंनायाव गोलैनानै दंमोन। आरो बामोनगाव गेजेर फरायसालिनि थाखो खथाया थिं गब्लंनायनि जाहोनाव फरायसाफोरखौ फोरोंनो थाखाय गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जानानै दंमोन। दिनै बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदि 13 नं बियाबनि MCLA B सावरायगोरा बिथाङा जेंनाखौ बोस्रांनो आखायाव लाबाय। बामोनगाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अनिल कुमार बसुमतारी बिथाङा बिटिआर सरकार आरो MCLA B सावरायगोरा बिथांनिसिम गोजोननाय बावदों। गिबियावनो खुलुमग्रोबाय नोंथांमोननि बर'लेण्ड खौरां आरो NE निउसनि गासै चेनेलफोर नायगिरि बिथांमोननिसिमबो आरो नोंथांमोनखौबो गोजोननाय जासिनाय थाबाय। दिनैनि बे जानाखि बामोनगाव हाई स्कुल बिनि समस्याखौ लानानै जों गोबाव सावरायबोबाय थादोंमोन आवगायनिफ्रायनो जे बामोनगाव ओनसोल होननानै बुङोब्ला जोंनि बे नायल' जाल' मोनसे हाई स्कुल प्रत्येक ओरै 5 किल'मिटार 6 किल'मिटार 7 किल'मिटार गोजानावसो जोंनि गथ'फ्रा फरायहैनांगौ जायो। बेखौ जोङो आवगायनिफ्रायनो नोजोर बोनानै जोङो मोजाङै फोथांबोनानै खस्थ'नि गेजेरजों 91 निफ्राय लानानै दिनैसिमाव जोबोद खस्थ'नि गेजेरजों दिनै मोजां जोङो परिबेसाव लाबोनो हादों। नाथाय बे स्कुला गोबाव बोसोर जानायलाय जोंनि जेनाखि थिं आरो जोंनि जेनाखि बेन्चफोर बियो गासैबो गाज्रि जालांनो हमबायमोन। आरो दाख्लै जेनाखि बारहुखा बेजों बा सारअन्थाइजों थिङा गब्लंजोबनाय जादों। नोंथांमोना नुदों फेसबुकफ्राव जाय बिथांमोना दिनै बेनि फोरोंगिरि बिथांमोना सहाय बिनानै आगोर मोनै जादों, सोरनावबा थांदों सोरनावबा बिथांमोना सहाय मोनै बेबायदि अबस्थायाव जानायलाय बिथांमोना खुद्रिनानै बेखौ हगारनाय जादों। आरो आं स्पेसियेलि गभर्नमेन्ट हिसाबै आं सावरायबाय थादोंमोन। बे सावरायबाय थानाया खामानिया मथा मथि थांनाय इलेक्सनाव हमजानाय जायाखै। दा बेनिखायनो बिथांमोना दिनै नोंथांमोना दिनै निउसनि गेजेरजों दिनै खबर लाफैदों जोबोर गोजोननाय मोनदों। आरो बेखौ दा बावैसो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै अर्डार होबाय। बेखौ उइदाउट सेंसन हिसाबै दिनैहाय मावग्रोनो होनाय जादों। दा बेनिखायनो दिनै जोंनि लाइमोन जोहोलावफोरा दिनै मावनो दिनै आखायाव लाबाय। दिनैनिफ्राय बेखौहाय थिं जेसेबां नांगौ बेखौ मावजेननाय जासिगोन। आं आसा खालामो जोंनि बे ओनसोलनि नायल' जाल' मोनसे हाई स्कुल बेखौहाय जोङो जोबोद जोथोनै लाखिनो गोसो आरो जों बेखौ फोथांनो गोसो। मानोना गोबां जोंनि बे ओनसोलाव गोदोसोनानै थानाय जोंनि न'खरफोर दङ जाय बेयाव फरायबानो उफाय गैया। दा बेखौ जोङो दिनै जेनोखि अर्डार होदों जों गोजोननाय मोनदों आरो जों लकेलनि जानानै आरो आं बे आंनि समस्थिनि हिसाबै आं बांसिन गोजोननाय मोनदों। जाहाथे उनफोराव जेनोखि जोंना नैबे बे ओनसोलाव आरो नैबे दै थायो नोंथांमोना नुगोन बे स्कुला मथा मथि दैजोंनो खोबजानानै थायो। जाने बेफोरखौबो जोङो मोजाङै मावनो हायो। बेखौ जोंनि जेनोखि बिटिआरनि एजुकेसन डिपार्टमेन्टनि बिथांखौ आं खावलायदों जाहाथे मोनफ्रोमबो जोंनि सा ओनसोलाव मथा मथि नेशनेल हाइवेनिफ्राय लानानै जोंनि लामा सामाफ्राबो थिग नङा। स्कुल फैनाय गथ'फोर फैनाया दाबो जोंनिया लामाफ्रा थिग जायाखै। न'निफ्राय ओंखारोबानो आथिं आखाइ गासिबो सिजोबनानै फैयो दाबो लामाफ्रा मोजां जायाखै। बेफोरबो जाहाथे जायो आं बेखौ आसा खालामबाय आरो गोजोननाय मोनदों जे जेनोखि समस्या बे समस्या दिनै जों मावफुंजागोन। आं बेखौहाय लकेलनि गार्जेन हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों। आरोबाव भबिष्यतआव जोंनाव बेल' नङा जोंनाव गोबां ओनसोलाव एरियायावहाय ME स्कुलफोर दं। बे स्कुलफोरखौबो जोङो दिनै बाउन्डारिनि जों गोनांथि दङ आरो ल' लेभेलावहाय बानायनाय जादों माखासे स्कुला हाया दै अखा हायोब्ला दैया लोमजोबो। जों बेफोरखौबो नायै नायै जों सावरायनानै जाहाथे मावलांनो हायो आं बेखौ आसा खालामबाय। आरो गासै जोंनि बे फोरोंगिरि बिथांमोनखौबो आं खावलायदों खस्थ' मोनबाय नंगौ सप्तासे अखा बा 1 मासानो जाबाय बे अखा हानानै दिनै स्कुला दैजों साग्लोबदों। अब्लाबो बिथांमोना दिनै बे खस्थ'नि गेजेरजों जोंनि जेनोखि गथ'फोरनो फोरोंनो बा जोंनि गियान होनांगौ होबाय थादों बिथांमोनखौबो आं बाख्नायदों। निस्सय आं नियार फिउचाराव बेनिफ्राय साबसिनै जोंनि ओनसोलखौ जाहाथे सरकारा बा आं सरकारनि जानानै आं खावलायदों जाहाथे जोंनि ओनसोलाव बांसिनै मेगन नोजोर होयो आं बेखौनो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। सिगाङावनो गोजोननाय बावहरबाय आङो बे मिडियानि गेजेरजोंहाय आंनि खेंफोरथिखौहाय बुंनो मोननायनि थाखाय। बाथ्राया जाहैबाय स्कुलाथ'
जे दिनै जे हालोदाव दङ बियो थांनाय एप्रिल दाननि 16 थारिख मोनायावहाय जे बारहुंखा सारअन्थाइ फैदोंमोन बेजोंनो बे गासिबो थिङा गब्लंजोबदों। खिन्थु बिनि सिगां जोङो जिहेतु खाथियावनो जोंनि जायगानिनो मानगोनां MCLA बिथां सावरायग्रा बसुमतारी बिथांखौ जों बे स्कुलनि सोमोन्दै खोन्थादोंमोन अबस्थाखौ आरो बिथाङाबो नाजादोंमोन बे खामानिखौ मावफुंनो होननानै जुदि बेखौ सिगाङावनो जुदि मावफुङोब्ला दिनै बेबादि अबस्थाया जायामोन जों बेखौ सानो आरोखि। खिन्थु दिनै जोङो घटना जानाय लोगो लोगो बेखौहाय जोंनि स्कुल अथ'रिटि जे इन्सपेक्टर अफ स्कुल बेनो खोन्थाहैदों। ओमफ्राय जों आसा खालामदोंमोन डिसेस्टार मेनेजमेन्टनिफ्राय माबा मोनसे बेबस्था लानानैहाय बे थिंखौहाय टेम्परारिब्लाबो खोबनानैहाय जोङो क्लासखौ खालामनो हागोन बिदि नेबाय थादोंमोन। खिन्थु जेबो रेसपन्स मोनाखै। बेनिफ्राय जोङो जोंनि जायगानिनो MCLA बिथांखौहाय खावलायदों सारा माबाफोर राहा खालामनानै होनो हायोब्ला खोब गाहाम जागोन। बेबादि होननायाव बिथाङा गावनो खोब सेस्था खालामनानै दिनैहाय जोंखौ बे थिं गब्लंनायखौहाय खोबफैनो थाखाय बिथाङा गावनो दायथ' लाबाय। बिनि थाखाय आं बिथांखौहाय जोबोद साबायखर होयो आरो बिनि गेजेरजों जोङो जाहाथे नियार फिउचार स्कुलखौहायबो जाहाथे जोङो मोजाङैहाय जौगाखांलांहोनो हायो। खारन जोंनि मोखाङावहाय दा जुननि 1 थारिखनिफ्राय जोंना गुनउत्सब जागोन। बे गुनउत्सबनि थाखाय जोङो मोजां क्लास लानो हायाखै। माने अखाया दैलिया हाबाय थादों क्लासखौ जों केन्सेल खालामनांदों बेबादि जादों। दहायसो गोबाव जों नेबाय IS निफ्राय जेबो रेसपन्स मोनाखै। IS आ दहाय फुङाव फैनानैहायसो भिजिट खालामनानै थांदों आरो। खिन्थु बिनि सिगांनो बियो नंगौना नङा नायफैनांगौमोन। जोंहा बिनि सायावबो बुंनांगौ थाबाय। खारन जोङो लोगो लोगोनो घटना जानाय लोगो लोगोनो जोङो बे मेसेजखौ हैनानैहाय इन्जिनियार बिथाङाबो बुंदोंमोन जों बेखौ DC आवबो हरबाय BTC आवबो हरबाय आरो स्टेटआवबो हरबाय। बेबादि होननायखाय जोङो नेनानै थादोंमोन। खिन्थु बिराद गोबाव सम बारनायलाय जोङो मोनसे खुद्रिखांनाय फैनानैहाय जों दाखालिबो मिडियायावहाय होखांनाय जाहैबाय। दिनैहाय हयथ' जोंनि बे सारनि नाजानायावनो दिनै जे खामानिया मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय जों बिथांखौ जोबोद धन्यबाद होयो। बयनिबो जानानैहाय आं बे स्कुलनि जानानैहाय जाहाथे बिथाङा बे स्कुलखौहाय गावनि होननानैहाय आरो जायगानि होननानै जे जोथोन लायो आं बेखौबो खावलायबाय। आरो बिनि गेजेरजों जों जाहाथे फरायसाफोरनो मोजां गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हायो आं बेखौ मिजिंथिनानैहाय आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।